Hello लोगोफोर खुलुमबाय नमस्कार तो नोंथांमोनखौ आंनि दिनैनि वीडियो फिन बरनाय बावहरनाय थाबाय आप सभी को मेरे आज की वीडियो पर फिर से वेलकम। तो हम आज नाचने जाने वाले हैं उड़ेमघाट मामोनलाय जयन्तीपुराव मोसानो थांगोन दिनै जों बिनावफोरजों दिनै फार्स्ट टाइम लोगोफोरा सासेया थांलानो सासेया एसे खामानियाव बिजि जाबाय ओंखायनो हा बिनावफोरजों मोसानो थांसै दिनै फाय सिनाखि लाफाय आंजों मोसाग्रानानैमोन। हाय नमस्कार को नमस्कार नाम को मोर नाम श्रीमती सुधा खखलारी मोर नाम श्रीमती कृष्णा देवारी हाय हाय ममता को हाय आरो आंनि मुङा थरायना ममता दैमारी आगेलाय फले के बाता देखां माबा मोनसे देखायनो ओइ फले आब्रा जेवजा सानै लाना मोसानो थांदों आं दिनै रुदुदा लगते है ना जुड़वा बहन ओह माय गॉड लगती है बहन बहन जेवजा बायदि नुखायो किन्तु बे बिब' बे बिनानाव तो दिनैनि भिडिअखौ नायलांबाय थादो एसे इन्टारेस्टिं जागोन बायदि मोनदों आं मोसानो थांगोन जेला नोंथांमोनाबो मोसानाय नुगोन तो हिंदी में थोड़ा सा प्रॉब्लम है फिर भी बोल रही हूँ। तो आज के वीडियो आप लोग देखते रहिए आज होगा थोड़ा सा डांस मस्ती क्या क्या करेंगे आप लोग देखते रहिए मैं दिखाती रहूँगी। चलो तो फिर चलो Ida fina bane soma zirai fuya mini hana gaisa sina wani zaiga na gina dikha sina wani khona na gina oh sinira tu hai Hanchi phaya zinne anzira dikhaya ida fina bane soma zire fuya mini hana दासो सफैबाय एसे रेस्ट लानोसै एसे देलायनोसै बिबार माला गाननोसै सना सान गाननोसै ओमफ्राय दसे दिनाव देखायगासिनो नामा जोंना देबिलाथ' गोबाबाय आयो दे तुमने थाख निकै तुमने थाख बेसरा सेस किसे एखौ मा होनबावनो गारि गाखोनानै माबा खुगाफ्राबो ओरैबायनो गोबानो ओंखारजोब्बायनो ओमफ्राय साना जागासिनो साना जाबासो मोजां नाङो गोथाव आसाल नै जोंना मनम मेकआप आर्टिस्ट आरो सासे नैथिं हाय होनब्रा ममता हाय Telo hek. Ready. So.
लोगोफोर नायलांबाय थादो गेमा स्टार्ट जाबाय फार्स्टआवहाय सिसुपानिजों नाम्बर इनि उनाव दङ नखटिजों रेंमा माने मोनब्रै टीम मोनब्रै आनसलिकनि सेलेक्शन खालामगोन माने 13 बोसोरसिमहा बैसो दङ ओमफ्राय मोजां गेलेनायफोरखौ सेलेक्शन खालामगोन एनिफ्राय बाहेरायाव गेलेलांगोन नोंथांमोना नायलांबाय थादो उन्दै हौवासाफोरनि गेम गेलेनाय जोबोर मोजां गेलेखादों गोजाया जोंनि टीम होननांबाय जेनेबा सिसुपानिनि आरो ओरै गोथां गाननाया नाम्बरजों सिसुपानि नोंलाय मा नामिनि बे पिलुआ नोंबो बल गेलेदों बा मालाय जयफ्रिनि बे लेब्रा सोर फोरोंदों दाजि नामखौ खोन्था खोमदोन दादि बुदि होन दहायनि बायदि द' खोन्थायाबो लाजिबावबाय गावहा मा नाम ओमफ्राय सोरांसार ओमफ्राय मोसाहारि दा गेलेगोन नोंबो मोजां गेलेदे नाम्बारखौ हारायहोदे जा पार्टि जानांगौ ना दा ललिपप मोनसे गोनां देरहाबा दे आंखौ लोगो हमदो देरहाबाथाय बाय बाय मबाइल हमग्रा उन्दैखौसोथ' आरो बेस्रा नैखौ नागा गथ' बायदि नुयो नै ना नागा गथ' बायदि नुयो गोदो थगायग्राया बै देनजार थगायोना मा देनजार थगायना बियो एबार सोर गेलेगोन खसा सिनिया माथां गणेशपुरनि होमबा सिनायथ' आरो ओइ आंहासो मोनसे टीमा नाम्बरनो सिसुपानि नाम्बर होखा ओइ देनजार नायो देनजार माथो इयो गलकिया हमबाय देनजारसिना गलकिया खानाय गोलावनो देनजार थगायो होदो लाट मारिसले नापाले सेदो ओइ बायदि बारदोंना आयै हाबासै जेनतेने भगबान नायदो जि गोजौ थांबाय आय्या राजा मोसालाय खनसे बारलाय मोसा खनसे बिलाहि साइडआव सोंबाय आया सायाव जों हमथाखा बरिया हाबबाय आयो मानो गोजौ थांबाय थायो जोंना टीमा देरहाखोना जेनखोना देरहाखो जेनबाय ओमफ्राय मायाव जेनखो खोन्थालाय गेलेनायाव जेनखायाखै जोङो ना मा होनोमोनलाय इदिखौ मा होनोमोनलाय नङा इदि गेलेनायाव होननाया मा होनो